इंटरनेशनल बडोलेण्ड नलेज फेस्टिवला दिनैनिफ्राय जागायबाय। दिनैनिफ्राय सानब्रै हाबाफारि लानानै जादों। 27, 28 फेब्रुवारि आरो 1 आरो 2 मार्चसिम इंटरनेशनल फेस्टिवला बिटिआरनि बडोलेण्ड इउनिभार्सिटियाव दिनैनिफ्राय खुंजाबाय आरो बेहाय गुबुन गुबुन जायगानि दाब दाब हादोरनि बेहाय बे फेस्टिवलाव बाहागो लाफैदों आरो बेहाय बलिउडनि दामि दामि मुंदांखा बिथांमोनहाबो बेहाय बाहागो लाफैगोन आरो दा बे फेस्टिवलखौ दिनैहाय बिटिआरनि गाहाय चिफ प्रमद बर' बिथाङा दिनैहाय फ्लेग अफ खालामबाय आरो लोगोसे फरायसा आरो फरायसुलि बिथांमोनहा दिनैहाय गोजोननि थाखाय दिनैहाय हानजा सुरदों बडोलेण्ड इउनिभार्सिटिनि मोखाङाव आरो बयबो बेहाय गोजोन आरो थासारिखौ लानानै दिनै बडोलेण्ड नलेज फेस्टिवला बा इंटरनेशनल नलेज फेस्टिवला जेरावबो मुलुगाव बयजोंबो मिन्थिजाथों बेखौ लानानै दिनैहाय हानजा सुरदों।